2 মিনিট নরক দেখাবো এক টানে প্রশ্ন খাই না যে তিনি হাই দিন ডিপ্রেশনি বাগে কোন জায়গা যাচ্ছি জামাঙ্গা নরক নরক নিজে নিজে বখানো নরক সানাই मानिया को दाबो खानो जास्टिस गोबां माबार सोंनो बोथार जागि दङैबो सिनि थै रक दंलिया सोंनो बुतो खायजागि दङैबो जों कुनो बक सैमानिया सोंनो लांगाजिनो परा लेखाबो सिकुजि दङैबो जों कुनो बक सैमानिया दाबो खुंगाय सिनि याकुं तलानि हाजो गमरनानि बागि नाय दङ गोबां माबार सोंनो सावो सिनि अ बसंनि बरक रंग तामसा ग्रेटर टिप्रालेन मानिया नि सावो दिनै अ सुरमा बासवे आं गायसे तौनो थानमो सुङो बरक मनुष्यनि आखाय हायगांगे नंनि लाइफो नंनि जीवनो गोबां माबार नरक खानानाय उंनि मानिया नट पसिबल मानिया हनै आं एग्जाम्पल होनो 1886 ख्रिस्टाब्द बरक सावो सोर बरक मनुष्य कुन दिन नक साको बिरमानिया हनै किन्तु 1903 ख्रिस्टाब्द बरक मनुष्य प्रूफ हायगा जों बिरे बमानो नका साको जों थांमानो गोबां साइन्टिस्ट सागा गिफुरो सेनि बरक मनुष्यर जों ताल हायो जे ताल न जों हावो दंतते सारिगल कांगे जोंनुगो आ तालो केबो थांब्ला नै केबो थांमानिया नि परिकल्पना खाया किन्तु नील आर्मस्ट्रंग गतल साइबो नील आर्मस्ट्रंग नि खरच बरक प्रूफ हायगा तालो पर्यन्त सगैगा दिनैबो आगे जे सिनि सार बिजय राघव सं सिनि सार हरिनाथ सं सिनि सार नरेंद्र चंद्र सं गोबां मानसिनि लिडारशिप जबा भाइगंफ्रो जोङो अबा हायकेना थाजागौ टिटिएडिसि एबा एएडिसि मानानि कोनो दिनो सम्भव करे हनैनाय जबा खायकेबो खैमानि परे अ हानो 1984 प्रो सिनि थाने दुबई भाइगा बरकनि बागै बसिम बिग सेलेब्रेट हायसे दिनै सिनि बस्ताङो सार बिजय राघव दङै दङ लाइक आं खरचा सिक्लाङो प्राउड फिल खायो सार जोंनि बस्ताङो जों दिनै कक सानानि जरा मानमान बागै ताकते बुकुक सं अबा हाकेनो सिनि बागै ताबो गोबां जागायाव साइ दङ ग्रेटर टिप्रालेन मानिया हनै गोबां सिनि ताखुग्र सिनि लिडारनि बिसिकाङो सुंना साव ग्रेटर टिप्रालेन मानिया हनै बाद मुजुनारा नि ताकुते बुकुक सं बुबाग्रा आगे गान रगो सिजागा हायो रोजाब मुं रगो थैबाय अ हानि गथमा सिनाय बुफुरा आसायसिनाय जों नासिना नाया बुबाग्रा हाया सिनि बुस्ताङो बुबाग्रा आसाय हाया ताबु जत जागानो सिनि जत ताखु बुकुक सं थांनि नरक फुरमानि जत एरि अ थाङै खरक सिनि ताखु बुकुक संना थाङै साइदे बुबाग्रानि खरक सुङो रिंहरै दङ नकनि नंगरजे फाइबायदे जत तानजा गायै बुबाग्रानोसो नदि रोहाबाय अ बुस्ताङो सोंखो फायनाय नरक साइमानो थानाय कयेक मास सिगाङो दिल्लीनि जन्तर मन्तर थाङै जत तिप्रासारो प्राय 2000 बिसि तिप्रासारो जइन खायो जोंहा खराक तेसामाबाय दिल्लीनि नाङै थांगा ताबुक ताम साइजामान बुबाग्रानो रिंना बागै इन्डिया ও সিমিয়া সিনি সীমা যে তিপ্রাসানি খরাক লন্ডন পর্যন্ত যে বড় রিংজাকছে ও সিনি বুবাগ্রা কয়েকদিন পরে লন্ডনে থালে তিপ্রাসানি যে কষ্টনি কংগ্রেস বানাই তাকছ আমন বাগেসিন প্রাউড ফিল খাইনা হইছে দিন অ দিন যত সিনি তাকতে বুকুছ আং যে সোশ্যাল মিডিয়া অন নাই তংনাই যে সিপিএম খাই তংনাই বিজেপি খাই তংনাই কংগ্রেস খাই তংনাই আবাই সিনি তাকু বুকুক সংনাং কবকনানি মুসুगो बोखाव नरक कायसे जागाव तिप्रासानि थैनि बागै तिप्रासाना हामजाकनानि बागै किसा खुनाव ननि बोखाव दङ आ बोखाना खुरुगाय नरक जे दिनो हायो तिप्रासायो जों सक्सेस नाय हायसे दावते बुकसल जों थांनाय सुरमाव सिमिया हायसे एभ्रि जागावनो जों थाङै तिप्रासानि अककनो सानायसों जों थानाय सुरमाव जों आम्बासाव थानाय जों थानाय आमन परे कांचनपुर दिगिरगो जों थानाय दलाई डिस्ट्रिक्ट साउथ डिस्ट्रिक्ट वेस्ट डिस्ट्रिक्ट जत डिस्ट्रिक्टनो थाङै जे जागाव बुबाग्रानि खरां सगायको आ जागाव जों बुबाग्रानि खरांनो सगायनानै बागै जों जायथाकनाय गोबां बरंगर फिनि सिनि मानु बुबाग्रानि खरांनो सगायनानै बागै ताम खायना बुलाय तगलाय देनाय बीजेपी नि पार्टी रे बुनाय बीजेपी नि
पार्टी सबनाय ना बीजेपी नि बर रंग बुक खायनाय सीपीएम नि बर रंग बुक खायनाय आया ता हुताय बुक जं बेखावा कायसा मुजना रखदे जों बुबाग्रा संनो तामदागे थानसांनानि बागि दागियो बुबाग्रा संनो तामसा ग्रेटर टिप्रालेनि बागि चोबा खायजेनि सावो जेफोरसो ओ थानसानि बागि खराम होना बागि सिन्थानाय गोबां मासिन अपोजिशन र जोंनो बुक खायनानि बागि सिगिरनाय गोबां मासिन अपोजिशन र जोंनो बुथानानि बागि कक सानाय मुजना रखदे ना काय फिक मस वाय बा बुजागे हायनाय तब थानसानि कोनो सिपिनाय ना काय सिन बहगो फाति ताय मानचाय वय फाति नि फन सानाय तब जों बुबाग्रानि कक न पिरनाय ना काय जों जागा जागा थानाय बाहार हन्दे दैसान दे समतल दे जत्त जागावनो थाने जों बुबाग्रानि अ थानसानि कक न जों तिब्रा साफिनाय अबन सिनि जबा हायसे ग्रेटर टिप्रालेण्ड माननाय आबो पुरा बिसास दं दे नंनि बक्तको कोनो फानो दाउट तां दे बुबाग्रा अ हावो निनांगे हाय दंगो गोबां मा बर' आगिले सिमे आगे जे बरसुक सिनै र सावै क्लांजा सालसा हायनाय नरकनि बुबाग्रा अ हाजे सेक जागि तंमाने अ हानो तासे किबिल नाना बागै फाइनाय रिजे साजाक माने ताबो 186 बुबाग्रा नि करक सिनि श्री श्री पद किशोर माने को ओ फाइसा फाइसा शक्ति प्रासाद मन थांना बागै ताबते बुकस आबोनि बागै जत सिनि ति प्रासाद तंनाय रखन तिनि अ पान्डा पाइमानि परे थांगै नरक हायदे बुबाग्रानि थानसावा हायदे बुबाग्रानि हामजाक मावै लिंमावा हायदे बुबाग्रानि अ थानसानि अ मारेवा हायदे ताबक जों लास्ट फाइदों दङो वन लास्ट फाइट ओ जागो जों जतन थांया हायसे बुबाग्रानि अ थानसानि मारेवा आबोनि बागै आं ताय बिसि कक सागला आनि बेस गांगते बो सारजों सानाय दङो अनसे सावैना आनि कक तो दिनि मुथाका ब्लाय ब्लाय के हामबाय तिप्रासा आयोग लखो बुबाग्रा आयोग लखो सार बुजै राखल आयोग लखो ब्लाय ब्लाय के हामबाय